गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनायजों लोगोसे गोदान बोसोर 2022 मायथाइनि साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय मोजां मोननाय खुलुमनायखौ बयनिसिमबो आरोबाव जासिहरनाय थाबावबाय। बेजों लोगोसे गोजाम बोसोरफोराव भिडिअ बानायनायफोराव माबाफोर गोरोन्थि जाफ्लांबोदोंब्ला नोंथांमोनाव बिनि थाखायबो निमाहा बिनाय थाबाय। आरो जेरैबायदि गोजाम बोसोर एबा थांनाय समफोराव आं भिडिअ बानायनानै नोंथांमोननि अननाय मोनदोंमोन, मदद मोनदोंमोन, बेबायदिनो बे बोसोरावबो नोंथांमोननिफ्राय बांसिनै अननाय आरो हेफाजाबखौ मोनबावगोन होननानै आसा खालामनाय थाबाय नोंथांमोननिसिम। लोगोसे बे बोसोराव नोंथांमोना साफ्रोमबो गोग्गो देहा मोननायजों नोंथांमोननि मोजां साननाय सिमां मिजिंफोरखौ जाहाथे मोगथां महराव जाफुंहोनो हायो, बिनि थाखायबो इसोरनियाव आरज गाबनाय थाबाय। अब्ला लोगोफोर, आङो बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे खौरांफोर लानानै फैदों। आं दुलुरानि ब्रह्म। नोंथांमोना गोबाङानो सिनायोबो जानो हागौ आरो गोबाङा सिनायाबो जानो हागौ। मानोना आङो गोबां भिडिअ बानायबोबाय, नाथाय बांसिनानो आङो मोखां दिन्थिनानै बा फेस दिन्थिनानै आङो भिडिअ खालामनाय जाया। बेनि थाखाय आंखौ जायफोरनाखि सिनायाखैमोन बेनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय। अब्ला लोगोफोर, आङो भिडिअखौ जागायलांदिनि। नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। फैगौ 2 जानुवारि 2022 खालाराव खुंफुंजागोन एबसुनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि रुंसारि खनकेसर नार्जारिनि 79थि जोनोम सानखौ मोनथिनो मोननायाव बिथांनि जोनोम सानखौ देग्लाय रामफलबिल दख'रा एबसुनि बेन्दोंआव थानाय खालाइगाव गुदि आरो गेजेर फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जाबाय। मख'नो गोनांदि बे खुंफुंजानो गोनां थावनिखौनो मैया मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिनि दैदेननायाव मिरु आरो क'क्राझार जिल्ला जथायै फोथारनि खामानिखौ नायगिदिंहैदों। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा गोदान बोसोर 2022 मायथाइनि साफ्रोमनोबो गाहाम हामलायथि बावहरनायजों लोगोसे थांनाय समफोरनि बाथ्राफोरखौ एबा गाहाम मोन्दांथिफोरखौ लानानै फैबाय थानाय समाव मोनसे गोदान सानस्रिजों एबा गोदान आदब खायदाजों मोजाङै खामानिफोरखौ मावलांनो थाखाय साफ्रोमखौबो खावलायहरो। बेजोंनो लोगोसे बिथाङा जायफोरनाखि थांनाय 2021 मायथाइयाव जे खामानिफोरखौ मावनो हाबाफारि लादोंमोन, नाथाय बेफोर खामानिफोरा जाफुङाखिसै, बेफोरखौ गारनानै देग्लाय गोदान बोसोराव गोदान मोनसे मोजां मिजिं आरो गोदान साननायफोरजों मोजाङै खामानिफोरखौ मावनानै मोगथाङाव जाफुंसार होनो हायो, बेनि थाखायबो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा साफ्रोमनिसिमबो मिजिं थिहरो। गुबुन फारसेथिं बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो देग्लाय 2022 गोदान बोसोरनि गासै रायजो राजाजों लोगोसे बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि आरो बिपिएफ राजखान्थि दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथांनोबो गाहाम हामलायथिखौ बावहरदों। बेजोंनो लोगोसे प्रमद बर' बिथाङा गोजोननि थाखाय आलफा बिग्रायारि हान्जाखौबो सरकारजों गाहाय सावरायनायाव फैनो थाखायबो खावलायहरो। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। गसाइगाव सहरनि महाराजपुर गामिनि थागिबि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि पद्मश्री डक्टर कामेश्वर ब्रह्मनि आंगो बिसि रेनुबाला ब्रह्मआ रुंसारि जालांबाय। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा गोलाव समनिफ्रायनो गोब्राब बेरामाव गोग्लैनानै गसाइगाव सहराव थानाय रनेन्द्र नारायण बसुमतारी गोसोखां देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दङमोन। नाथाय दुखुनांथाव गोबाव सम बिथांखौ फाहामथाय होदोंमोनब्लाबो बिथांनि जिउखौ रैखा खालामनानै लाखिनो हायाखिसै। बिथाङा थांनाय 30 दिसेम्बर खालि हरनि 11 रिंगासोआव जोबथा हां बोयो। बोसोरनि जोबथा दिनाव, अदेबानि मैयानि सानाव चिरां जिल्लानि आमगुरियाव सिगांनो लुफुंनाय आइटिआइनि बिल्डिंआव वालनि गोनांथि जानायखौ लुफुंना होनो थाखाय फिथा हास'ना बेखेवना होयो एमएलए जयन्त बसुमतारिया। मख'नो गोनांदि एमएलए जयन्त बसुमतारिया फिथा हास'ना बेखेवना होखांनायनि उनाव गोदान बोसोर 2022 नि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावनायजों लोगोसे बे आइटिआइखौ 2022 मायथाइनि रांखान्थियारि बोसोरनिफ्राय जागायहोनो नाजानाया थागोन होननानैबो बुंथियो। बेजों लोगोसेनो एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा गावनिनो बियाबाव गोग्लैनाय सापागुरिनिफ्राय मालिबिथा आरो सामथाइबारिनिफ्राय हाथिसारसिम लामा गोदानखौ बे बोसोर 2022 मायथाइयाव लुफुंना होनो हागोनखौबो बिथाङा मिजिंथिदों। जोबोद दुखुनांथाव आरो साननो गोनां बे जाथाया जोंनि बर' समाजाव जावले जावले जाफ्लेबाय थादों। जाय गावनि आंगोखौ बुजिनो एबा साननो हायालासे गुबुन मोनथिस' मोनै सुबुंजों खारफालांनाय, न'खरनि सुबुंफोरखौ गोदाव सोराव खालामलांनाय, गावबो गोदाव सोराव जानाय, बेफोरबायदि जाथाया बांद्राय बर' समाजाव जाफ्लेबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बे समावबो जोबोद दुखुनांथाव बे एखे रोखोमैनो मोनसे खौरां मोननो हाबावदों। सासे हाबा जाखानाय आइजोआ गावनि 4 बोसोर बैसोनि आंगोनि फिसाज्ला आरो गावनि आंगोनि फिसायखौ गारनानै बहाबा थांबाय। जायनि जाउनाव उन्दै गथ'साया बिमा नागिर नागिर मावरिया बायदि रुखु रुखु गाबनांगासिनो दङ
आरो गावनि आंगो फिसायाबो खाराव माराव गावनि बिसिखौ न' फारसे फैफिननो थाखाय हांख्रायहरगासिनो दङ। थारैनो बेफोरबायदि जाफ्लेबाय थानाय जाथाया जोबोद दुखुनांथाव आरो बेनि सायाव साननो गोनां जानानै फैदों। बेनिखायनो बेफोरनि सायाव जोंनि समाज दैदेनगिरि बिथांमोना गोख्रों मोनसे थांखि लानाया गाहाम होनना आं सानो। दिनै फुंबिलिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।